सिडली बियाबाव जों देरहागोन। सिडली बियाबाव उदाङै बिसायख'थि जायोब्ला BPFआ 100% देरहागोन। बे बिबुंथिया BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीनि। এইবিলাক বাহানা কৰি লাভ নাই আৰু সিডলিত আমি জিকি আছো। মই কৈ আছো সিডলিত যদি ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হয় 100% BPF জিকি আছে। सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानाय समाव हाग्रामा महिलारीनि बे बिबुंथि। थांनाय 13 नबेम्बर खालि खुंजानाय 31 नं सिडली विधानसभा बियाबनि बिसायख'थिनि समाव मोनबो रोखोमनि हिंसायारि जाथाय सोमजियाखै। गोजोनै खुंफुंजादों सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिया। हाग्रामा महिलारीया फोथायनाय लादोंमोन दि उदां आरो गोजोनै बिसायख'थि खुंफुंजायोब्ला BPFनि बिजाथि देरहानाया रोखा। नाथाय गोजोनै खुंफुंजानाय बिसायख'थिनि गेजेरजोंब्लाबो BPF दोलोनि बिजाथि देरहानाया फेलें जाबाय। थांनाय 23 नबेम्बर खालि रायजोनि गंबा विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट साननायनि उनाव बिजाथिनि देरहानाया रोखा जाबाय। मख'नो गोनांदि सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव NDA एबा UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गासै 95,243 भट मोननो हायो। गुबुन फारसेथिं BPFनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीआ 58,227 भट मोननो हायो। बेनि अनगायैबो कंग्रेस दोलोनि बिजाथि सन्जीब औवारीआ 7,634 भट मोननो हायो। सिडली विधानसभा बियाबाव UPPL एबा NDAनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ 37,016 भटनि फारागथियाव देरहासार जानो हायो। এইবিলাক বাহানা কৰি লাভ নাই আৰু সিডলিত আমি জিকি আছো। মই কৈ আছো সিডলিত যদি ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হয় 100% BPF জিকি আছে। আপোনাৰ শংকা আছে নেকি যে ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ নহ'ব? হ'ব লাগে, হ'ব লাগে। শান্তিপূৰ্ণভাৱে ইলেকশ্যনটো হ'ব লাগে। প্ৰমোদ বড়োৰ লগত কোনো ঠিক নাই। প্ৰমোদ বড়োটো আজিকালি পাৱাৰত আছে না, এইফালে SP এইফালে OC কাকবা IC লগাই পেলাই কিবা কিবি কৰি থাকে না প্ৰমোদ বড়োই। প্ৰমোদ বড়োই কৰিব পাৰে অশান্তিটো। সিটো হাৰিব 100%। সি জানি আছে 100% হাৰিব বুলি। সেইকাৰণে সি কেতিয়াবা SP বা কোনোবা OC বা IC এইবিলাকক লগাই পেলাই আমাৰ কৰ্মীৰ ওপৰত উপদ্ৰৱ কৰিব পাৰে। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नबेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय 2 बोसोराव BTR खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो BTR खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 21 नबेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नबेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नबेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नबेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन। बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।